फैसा रानग्रा नामा होनना बुंनानै आंखौ हमना लानानै आं उनथिंनिफ्राय बुदों सिगांथिंनिफ्राय बुदों बुसिन बुनानै लाबोनानै आंखौ बे दंफांगुरियाव बे रोदानि गेजेराव हिसिननानै आंखौ बुबाय थादोंमोन। माने आंखौ माने जाय जेरै हायो आंखौ बुदों। आं माने बहुद दुखु मोनदों जिहेतु आंखौ बेबायदि जिहेतु बिसोरो जिखिनि मानसि बायदों गुन्दा बाहिनी हिसाबै रिहन सारनि मानसि रिहननि मानसि जिहेतु बेबायदिखौ जों लुगैया जिहेतु आंखौ बेबायदि बुलाय सोलाय खालामनायखौ आं लुगैयाखैमोन। रायजो राजाफ्रा आरो फैदोंबो मोजांबो मोनबाय आरो रावबो सासेबो मालायनि सिकित्साखौ खालामनायाव बादावनानै दाथा बे ट्रेक्टरनि सावगारियावनो जोङो भट होनांगौ। दिनै जों बिराद मोजां गोजोनबाय आरो जाफुंनांगौबो जाथारनांगौबो। आरो सोरबा जुदि न' थांनानै दमहैदों बेखौ बादावनाङा। सोरबा जुदि सिखा रुवा लानानै थांनानै दाननो सुनो होनदों बेखौबो गिनाङा रायजो राजाफोर। दिनै जोङो ट्रेक्टराव भट होनो मोनोबा जोङो थागिबि जायगाखौनो जों मोनबाय होननानै साननानै लाखा। रावबो सासेबो लर सर जानो नाङा। बे ट्रेक्टरनि सावगारियावनो गासिबो भट होजोबनांगौ। मानि थाखाय ट्रेक्टरनि सावगारि जोंनो मोनथायनि थाखाय जोङो ट्रेक्टरनि सायाव मोनथायनि थाखायसो जोङो ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनो नागिरदों। सरन बर' बा नांगोल मानि थाखाय भट होनो जों बेखौ मिथिया। बेखौ जोङो सरन बर' ना हाग्रामा महिलारि होनो जों बेखौ सिनाया। दिनै जोङो प्रमद बर'खौ सिनायो। जोंखौ होनबा हादान जाजेननायनिफ्राय जोंनि दुखु खस्थ'खौ बे नायफैबाय थादों। बिनि थाखाय जोङो बेखौ मोजां मोनदों आरो बेनोनो जों सापर्ट होगोन। खुलुमबाय रायजोफोर, गिबियाव किटांकिब्ल इउटुब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो गोजोननाय बावहरग्रोनाय जाबाय। जायफ्रा सानफ्रोमबो भिडिअ नायनो मोजां मोनो नोंथांमोननि थाखाय माखासे भिडिअ लानानै फैबावनाय जाबाय। रायजोफोर, 22 सेप्तेम्बरनि यानिकि 22 सेप्तेम्बरनि काउन्सिल इलेक्शना जानो थांगासिनो दङ। समाबो बारा गोबाव गैला, खाथिनिफ्राय खाथिसिन फैगासिनो दङ। दा बेखौ नायोब्ला जोङो मोनफ्रोमबो पार्टिनिफ्राय अपोजिशन पार्टिफोरनिफ्राय रुलिं गभर्नमेन्टआवहाय लैहोर हाबफैनाय जोङो नुनो मोनदों। फारसेथिं नोंथांमोना नुनो मोनदों जे मैयानि समाव जे मिटिं जादों बेयावहाय थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जेरैबायदि ग्रोम ग्रोम बिटिआर एकर्डआ जादोंमोन बेबायदि मानसि नोंथांमोना नुनो मोनदों। थिग बेबायदिनो मोनफ्रोमबो जिल्लायावनो इउपिपिएल पार्टिखौ सापर्ट खालामदों। नंगौ, सापर्ट खालामनांगौआ गोनांखा। मानो होनोब्ला जोङो हारसिं सरकार दानो नाजायोब्ला जोबोद मोजां जागोन। बे समानो जोंनि थाखाय खाबु। टिकेटआ होखांबाय आरो नमिनेसनाबो गथायखांबाय, बिजाथिफोरखौहाय फोसावखांबाय। दा इलेक्शन कमिशननिफ्राय जायहा आरोबाव गावनि टिकेटखौहाय उइथड्र खालामफिननो सानदोंमोन बोखांनानै लाफिननो थाखाय, बिथांमोननि खामानियाबो जोब्बाय। गासै दङमोन जाहैबाय, नोंथांमोना नायदो बेयावहाय टिकेट एप्लाइ खालामग्राफोरनि गेजेरावहाय 384 सा टिकेटखौहाय एप्लाइ खालामदोंमोन। दा नोंथांमोना बेयावहाय नुगासिनो दंखायो। आरो बेनि गेजेरावनो सानै मानसिया रिजेक्ट जादों। सासेया जाहैबाय क'क्राझार साइडनि आरो सासेया जाहैबाय जोंनि चिरांनि। नोंथांमोना सावगारियाव नुखादों, बेखौहाय आङो दिन्थिगोन सोर रिजेक्ट जादों। आरो बेनि गेजेरावनो सोर एक्सेप्ट जाखो, सोर आरोबाव नमिनेटेड जाखो, सोर उइथड्र खालामना लाखो, बेसेबां उइथड्र खालामखो, बेसेबां कन्टेस्टिंआव थाखो, बेखौहाय आं दिन्थिनोसै रायजोफोर। नोंथांमोनाथ' टटेल नुखाबाय बेयावहाय गासै टटेल 384 सा एप्लाइमोन। बेनिनो गेजेरावहाय एक्सेप्टआ जाहैबाय 382 आरो रिजेक्टआ सानै। ओमफ्राय बेनि गेजेराव नोंथांमोना नुबाय नमिनेटेड केन्डिडेटआ जाहैबाय 350। उइथड्र खालामनानै लाफिननाय, टिकेटखौ बोखांनानै लाफिननायफोरनि मादावहाय गासै 34 सा बिथांमोना सारेन्डार जाफिननाय जोङो नुनो मोनदों। उइथड्र खालामनाय मानि बोखांनानै लाफिननाय, जों बेखौ मिथिखायो नालाय, बिसोरो गेलेला आरोना। ओमफ्राय कन्टेस्टिंआव दङ जाहैबाय 316 सा। दानिया बबे जिल्लानिफ्राय सोर उइथड्र खालामनानै लाखो बेखौहाय आं नोंथांमोननो दिन्थिनोसै। आङो साफा नाम बुंला, मानोना आं सावगारिखौनो दिन्थिना होखानायसै। नोंथांमोना नायनानै लादो। नैबे सावगारियाव नायदो, चिरां जिल्लानि
नोंथांमोना सोर सोरखौहाय उइद्र खालामनाय नुखो नोंथांमोना बेयावहाय नायनानै लानो हागोन। फै अब्ला जों चिरां जिल्लानिखौनो गिबियावनो सावरायग्रोनोसै। चिरां जिल्लायाव गासै 7 सा उइद्र खालामनाय दङ, बिनि गेजेरावनो सासेया रिजेक्ट, जायखौ जों बयबो मिथिखादों, आंखौ बुंलायला। आरो क'क्राझार जिल्लायावहाय गासै 15 सा उइद्र खालामदों, बेयावबो सासे रिजेक्ट दङ, नोंथांमोना बेखौबो नुखादों। क'क्राझार जिल्लानिया मोननै पेज बानायनाय जादों दे, नोंथांमोना सावगारियावनो नुगासिनो दंखायो। दानिया फैदो जोङो बाक्सा जिल्ला। बाक्सा जिल्लायाव नोंथांमोना नायनानै लादो, बेयावहाय 9 सा बेवहाय बोखांफिननानै लानाय दङ। सोर सोर नोंथांमोना गाव गावबागाव सिनायनानै लाब्लानो जाबाय। आरो जोङो ब्रैथियाव फैदो तामुलपुर। तामुलपुरावहाय सासेल' रायजोफोर, बेवहाय सासेल' बोखांफिननानै लानाय दङ। जोबथा रायजोफोर दानिया उदालगुरि। उदालगुरियावहायबो मात्र 3ल' बोखांफिननानै लादों। दा जों बयबो क्लियारलि नुखाबाय, बेखौहाय आरोबाव बांसिन बुंलांबाय थानांगौ होननानै आं सानला रायजोफोर, नोंथांमोना मिथिजोबखाबाय। बे समाव जोङो नायदो UPPL पार्टिया 22 सेप्तेम्बरावहाय देरहागोन ना देरहाया। दिनैनि समखौ नायोब्लाथ' सिंगेल मेजरिटी सरकार दागोनखौहाय नुहुरदों रायजोफोर। मैयानि समावहाय थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारिनि जेरै बिटिआर एकर्डआवहाय ग्रोम ग्रोम मानसिफ्रा मिटिंआवहाय फैदोंमोन, हेफाजाब होफैदोंमोन, थिग बेबायदिनो मैयानि समावहाय जोङो बाक्सानि मिटिंआवहाय नुनो मोनदों। बेफोरखौ नायोब्लाथ' मेजिक सरकार दागोन, आं बेखौ सानदों रायजोफोर। जोंलाय मानोथो मदद होबाय थाबावनो BPF पार्टिनि सिटखौलाय? माबा गावखौनो मा होननानै साननानै लायोथाय, लाजियोना लाजिया? सोरबा ब्लाइन्ड किस खालामहरनायखौ सिन्थिनो ससियेल मिडियायावहाय बुङो, सोरबा लाइक हरनायखौ सिन्थिनो ससियेल मिडियायावहाय बुङो। बेबायदि सरकारखौहाय, बेबायदि सिटखौ जों माबोरै नाजावनो? सिगांनि समाव नाजावथावनामोन, नाथाय बे समाव नाजावथावना नङा रायजोफोर। बेबायदि सिटखौ नाजावबाय थायोब्ला जोंनि बर' हारिनि डक्टर इन्जिनियार फरायनाय, IAS अफिसार जानाय, IPS अफिसार जानाय, मास्टार प्रफेसारफोर, BA MA फरायनानै थानाय मानसिफोरनि गन्थंखौहायसो हाबाय थागोन। दा बेनिखायनो आं सानदों बेबायदि सरकारखौ जोंनो नांथ'ला, जोङो जिरायनो खाबु होनांसिगोन। बे समावहाय जोङो UPPL सरकारखौहाय मोजाङै सिंगेल मेजरिटी नाम्बार होनानैहाय जोङो देरहानायनि खाबुखौ होनाया मोजां जासिगोन। आरो जोङो सेन्ट्रेलनिफ्राय फैनाय रांखौहाय डाइरेक्टलि फैनायनि माबा मोनसे खामानि मावनानै लानो हानायनि बे समावहाय खाबुआ फैगासिनो दङ। बेनिखायनो रायजो राजाया गोनो गोथो जायालासे माब्लाबाबो गुबुन पार्टिखौ सापर्ट दा खालाम। सोरबा नेशनेल कंग्रेसआनो जा, तृणमूल कंग्रेसआनो जा, BJPआनो जा, कंग्रेसआनो जा, आरो APB पार्टियानो जा, रावबो रावखौबो हेफाजाब दाहोसै नैबे इलेक्शन 22 सेप्तेम्बराव। रायजो राजा नोंथांमोन खनसेबाव देरहाहोनानै नाय UPPL पार्टिखौहाय मा खामानि मावो, अब्लानो मिथिगोन। बे समाव आङो सावरायगोन रायजो राजा नोंथांमोन, माखासे गामिनि मानसिफ्रा हाग्रामा महिलारिया सोर बेखौहाय सिनाया। दिनैनि समाव रिहन दैमारि सारा सोर बेखौहाय सिनाया। बेफोर बाथ्राखौहाय बुंनाय जोङो खोनानो मोनदों। हा हुनि बेलायावहाय हाग्रामा महिलारिमोन बायदिया, रिहन दैमारिमोन बायदि, सरन बर'मोन बायदिया माब्लाबाबो आन्दाज लाफेराखै आरो नोजोरबो होफेराखै। बे बाथ्राखौ जों बयबो मिथिदों रायजोफोर। ससियेल मिडियायावहाय रायजो राजाफोरनि बुंनायनि जोङो भिडिअखौ नुगासिनो दङ। आरोबाव मैयानि समाव आं नुनो मोनबावदों जे ओरैहाय सानजाहा BPF पार्टिनि मानसिफ्रा UPPL पार्टिनि मानसिखौहाय बुख्रुब सुख्रुब खालामनायनि माखासे षड़यन्त्र खालामजेनबायानो। इलेक्शना दंबावो, फैगासिनो दङ, सम दंबावो। बेनिनो सिगांनो सोरनिबा देहाखौहाय खहा खालामना होनो थाखाय प्लान पलिसि खालामजेनबायबो जानो हागौ रायजोफोर। दा बेसेबां सैथो बेखौ आं डाइरेक्टलि बुंथ'ला, मानोना आं नुदों बुजानाय खोनादों UPPL पार्टिनि मानसिखौ बुदों, BPF पार्टिनि रिहन दैमारि सारनि फिसिनानै दोनजानाय माखासे मानसिफ्रा बेखौहाय एटेक खालामदों होननानै बुंदों।
रायजो राजा नोंथांमोन BPF पार्टिया फैयोब्ला बे एखे अबस्थायानो 17 बोसोराव जेरैबायदि सोलिदों बे एखे अबस्थायानो जागोन। दानिया सुंद' भिडिअ आं गोलाव होआ लाइफ एन्ड लार्निं पडकास्टआवहाय अनजालि दैमारि मेडामा मा सावरायदोंमोन नोंथांमोना नायदोंना नायाखै आं बेखौ मिथिया। 2 घन्टानिबो बारा आं बिनि भिडिअखौहाय नायदों आरो आं आन्दाज लादों जे अनजालि दैमारि मेडामा APB पार्टिखौहाय मा खारनै जोनोम होदों। हयथ' नोंथांमोनाबो नायदों जानांगौ मानि खारनै जोनोम होदों ससे खोनासंलायजोबो। पलिटिक्सनि बेलायाव सोंनो माने सानदों जोंनि वुमेनफोरखौ जेरै जोंनि BTC आव सरकार दाबोनाया गोबां बोसोर जाबोबाय जोङो दासिमबो MCLAनो जा बा EM आनो जा जोङो नुनोनो थाङा आइजोफोरखौ BTC सरकार सालायनाया 22 बोसोरानो जाबोबाय ना MCLA नुनो थाङो ना EM खौनो नुनो थाङो बेखौ लानानै मेडामा मा बुंनो सानो एज ए वुमेन रिप्रेजेन्टेटिभ जोंनि BTC आवहाय वुमेनफोरा बाहागो लानांगौ ना लानाङा? अके लानांगौ लानाङाथ' कुइसनानो फैया लानांथारगौ आरो लाबोबाय थादों हयथ' इलेक्टरेल पलिटिक्सआव गैया खिन्थु आदारवाइज होल पलिटिक्सआवनो आइजोआसो गुबै इलेक्शननि खोथावदो आरो दा बुंसै जोंनि पलिटिकेल जेब्ला स्ट्रागल जेफोर जेसेबां आन्दलन मुभमेन्ट संग्राम जाबोदों बेफोरथ' जोंनि राजखान्थियारि मोन्थायनि थाखायनो पलिटिकेल राइट्स जोंनि हिस्टरिकेल राइट्सफोरनि थाखायनो आरो बेफोर मुभमेन्टआवथ' माने फुल्लि समान पार्टिसिपेट खालामबोदों बाहागो लाबोदों खिन्थु खोथाया जाबाय मा जों दिनै MCLA नुनो मोनैनि खोथाया जाबाय पावारखौ राननो हयथ' नागिरा जोंनि हौवा मानसिफ्रा पार्टिफ्रा जाय पार्टिब्लाबो जोङो खम होनाय नुयो बा होनायखौनो नुवा अफकर्स जोंनि पार्टिनि खोथाया आलादा आं गावनो प्रेसिडेन्टआनो आइजोखौ खिन्थु जेराव आरो मोनसे गिदिर खोथाया जाबाय जोंनि BTC एकर्ड होन BTR एकर्ड होन बेवहाय आइजोफोरनि थाखाय जेबो रिजार्भेसन गैया खिन्थु सोमोनांथावा जाबाय जे जोंनियाव मानो गैया खिन्थु गासै गुबुन हारिफोरनि जाफोर एकर्ड जादों राभाफोर तिवा बिथिं मिसिं बा देउरि कार्बि बिसोरनियाव गासैनियावबो पार्सेन्टेज दोनख'नाय दङ दिनै राभाफ्राबो 6था मासि आइजोनि थाखाय दङ तिवाफ्राबो 6था मासि दोनख'नाय दङ बयहाबो दोङो खारन बेखौ एकर्डआवनो लानानै फैखानाय जोंनिया BTC एकर्डआवबो गैया आरो थांनाय BTR एकर्डआवबो गैया दा बेनिखाय गैयिखाय होनो बायो खिन्थु बे जानो नाङा पार्टिफ्रा बेखौ नायनांगौ जे मोनसे पार्टि फोथांना लाखिनाया हौवा मानसिल' फोथांना लाखिया आरो मोनसे समाज जौगाहोनायाबो हौवा मानसिल' खामानि मावा मोनसे आन्दलन साक्सेस खालामनायावबो हौवा मानसिल'आ खालामनो हाया बेवहाय मोननैबो सेक्सननि वुमेन एन्ड मेन हौवा आरो हिन्जाव ज' जानानैसो गासैखौबो खामानि मावो आरो स्पेसियेलि जोंनि बेलायावथ' दिनै जेसेबां गोलाव सम संग्राम जाबोदों फ्रन्टआव आइजोफ्रानो थायो फ्रन्टआव थानानै आइजोफ्रानो गासैबो सुखु दुखुखौ माबानानैहाय आर्मि होन पुलिस होन गभर्नमेन्टनि मानसि होन सिगाङाव गसंथेनानै आवगायना लांनायानो आइजोफोर आरो इलेक्शननि बेलायाव होनब्लाथ' दिनै गासैबो पार्टियानो आइजोफोरखौल' टार्गेट खालामो मिन्थियो जे आइजोफोरा खौसे जानानै भटखौ होब्लानो देरहागोन बिसोर मोजाङै खोनाबाय दा अनजालि दैमारि मेडामा APB पार्टिखौ एकमात्र गाद्दिनि थाखायल'सो जोनोम होदों जाहोना जाहैबाय आइजोफोरखौहाय खाबु होआखै आइजोफोरनि थाखाय सुबिदा होयैनि खारनावनो अनजालि दैमारि मेडामा बे APB पार्टिखौहाय जोनोम होदों नाथाय आं बेखौनो बुङो अनजालि दैमारि मेडामा गोरों गोरा एजुकेटेड गासैयावबो आखा फाखा मोनफ्रोमावबो बिथाङा भाषाखौनो बुं रोंगौथियाखौनो बुं नलेजखौनो बुं स्पिक टकिंआवनो बुं गासैयावबो बिथाङा सासे आखा फाखा नाथाय आं बेखौनो बुंगोन आं बुंथावनाबो नङामोनब्लाबो आं बुंगोन अनजालि दैमारि मेडामखौ नोंथाङा जुदि बर' हारिनि हा हुआ गोमासिगोनखौ नुखाबदोंमोनब्ला आरो बर' हारिनि थामोनथानि माखासे गोमालांगोनखौ नुहुरखादोंमोनब्ला अब्ला हारिनि थाखाय खहा जागोनखौ नुखादोंब्ला मानि खारनाव गोदान पार्टि दानानै बर' रायजो राजाफोरखौहाय गावस्रा गावस्रि खालामा गोजोन्थों जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय बर' हारि जै जाथों जै बर' हारिनि